लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो लादों बे बोसोरनिनो फैनो गोनां गोदानै तामुलपुरियान वारियर्स बेनारजों दिहुनजानाय सोरां खाख्लारि बिथांनिनो डाइरेक्सन खालामनायाव मोनसे आबुं बर' सावथुन फैगासिनो दङ। बे सावथुननि मुङानो जादों लोगोफोर खांख्राइ। बे सावथुनाव गोबांथार सिनियर आर्टिस्ट आरो फावखुंगुर फावखुंग्रिजों लोगोसे गोबां मार्शल आर्ट्स गोरों रोंगौथि गोनां आर्टिस्टफोरबो नुनो मोननाय जागोन। आरोबाव बिथांमोनहा फोरमायहरनाय बायदिब्ला बे सावथुननि ट्रेलारखौ बिथांमोनहा थाबैनो अनसु ब्रह्म फट'ग्राफि क्रिएशन चेनेलनि गेजेरजों हगारनानै होनाय जासिगोन। आसा खालामो नोंथांमोन बयबो बिथांमोननि ट्रेलारखौ जेन नायहैयो आरो फैनो गोनां सावथुनखौबो जेन अनसायगोन होननानै मिजिंथिबाय। बेजों लोगोसेनो बिथांमोननि फैनो गोनां सावथुननि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।